guys, नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव फरायनाय बावहरनाय थाबाय माने जोंहा दिनै स्पेशल डे आंनि बेस्ट फ्रेन्डनि दिनै बार्थडे बिसोरनि बार्थडे मन्टिसा दैमारिनि सरप्राइज होनो नामायदों आरो बेनिखायनो मा सरप्राइज होनो नालाय थाबाय सिम्पल सरप्राइज एसेबांबो माबा नङा आरो ओंखायनो बिथांमोना नायलांबाय थाबाय गोदान सरप्राइज होयो आरो स' नायलांबाय थादो अखा नायदों दिनै फुंनिफ्रायनो अखा दाहालागि गाराखै सानसे अखा हागोन आरो दिनै अखायानो अखानो हागानो रोङि अखा खुलुमबाय खुलुमबाय होनदो आंनि फिसाजोनि बागै होनदों रा खोमसि जाबायलै थिंसो थानांगौमोन ओइ बहा थांलाय let's do that. Hey, yo. Chance about to die. थांखि लादों बिनि थाखाय जाहाथे फैबाय थानाय दिनफोराव जाहाथे साक्सेस जानो हायो आरो बिनि थाखाय बिनि लाइफआव जेसेबांखि स्ट्रागल हायगोन बेफोरखौ जाहाथे सौसिनो हानाय बायदि इसोरा बिदि गोहो बोलो होयो आरो बिजों लोगोसे बिनि न'खराव जाहाथे साबा फेमिलि दङ आरो माबा उमिनाखौ हामबाय होनदों गावनि बेस्ट फ्रेन्डनि थाखाय बिदि मा होनगोन अननायजों बिदि मा होनो सिन मन्टिसानि थाखाय जे लाबोबाय बेनि थाखाय आरज खालामगोन आरो Hold me close till I get up. Tell me
pizza karo pizza. Meja pizza. Bila. Bell bottom. आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो बुंनायनि थाखाय फैसा थाइबा होनाय जाबाय नोंसोर गोजोन्थों होनदो नै जोंहा बेदर संदों बादैनि बादैनि बेदर wow ओमफ्राय चकलेट Zero nggak jos nggak, sini aku ini jos nggak, namanya no, dia, dia mana na, kau pesan di bayu, pesan peri dah belum sunat deh, pesan peri di, pesan 6 bulan dah hai. Musang nom là hai, riêng các pra. Musang peri là nè. Musang kia là hai deh, apa man? Deh. Hả? Ang le ang mak buri man si. Dan ni kan dan hama. Tu phải ban na. Sugar jadi re, sugar. Aku cuma tanya tak. Sini maba thakilane muji mujang phurinaने फाइ दे मान फाजा मान मन लाफाय दे आरो मन्दलिफोरखौ नाम लाथोंसै दे mujang phurinaने हाय दे दे नमा नम्बैबो दोले होराखे मेनवा खुसा अनि केले abwikw lwgwni nsadu abwikw na abwikw जोंनि भिडिअ बेसांखिनियानोसै नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयर कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेसांखिनियानोसै बाय बाय